थायरा नै नायदोबा गाहायाव दोनसै थिसौआ नायबा एसे मोजां नायसै माबा थानो हागौलै एसे फिदिं नाय गोदान बुस्थुथ' नायनांगोन फुजा हैदोंमोन बागेश्वरिया ओमफ्राय फुजा होनानै फैखांबाय मा फुजा हैदोंमोन ओमफ्राय शिबरात्रि फुजा होनो हैदोंमोन आयौ मा बोरै बिखो मोजां मोनबोबाय हौवा बोराय मोननायनि बोर बिबोदों नामा हौवा बोराय मोना ऐसा हाँ ठीक है अच्छा से बना के देना हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय जोलै अफिशियल यूट्यूब चैनल नोंथांमोन गासिखौबो आंनिफ्राय जोलै अफिशियल यूट्यूब चैनलाव बरायहरनाय जालायबाय लोगोफोर दा जोङो एकदमबारे मोनसे खामानि लानानैहाय टाउनाव थांनो नागिरदों आरोना नैबे सिगांनि टायारखौहाय आं सोलायनो नागिरदों ओमफ्राय उननियाथ' थिगैनो दंखायो नै एकदमबारे हाथायफ्रानो रोगां दंजोबो दाबो ओमफ्राय दा नै ओरै गावबायमोनलै नायबा ओरै गावबायमोन दा दाखालायनो नै ओरै गावलायबाय ओमफ्राय जाय दाख्लैहाय आंनि ब्लगखौ नायदों ओमफ्राय बिथांमोनाथ' मोनथिखादों गारि लिक जाहैदों उफाय गैया आं दा सोलायनांसिगोन आरोना बहाबा थांबा माला मा जायो मा मायो जेबो माबानो हायाना जों दसेनो एसे बहाबा बेरायथिंलाबायनाय जायो ओमफ्राय दा सोलायनानै लाखानाय बायदि मोजां जाया आरोना ओमफ्राय दा जोङो दखानाव थांनोसै ओमफ्राय मा टायार होनाय जायो आं दा नोंथांमोननो खोन्थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय चलो ओरै थाबाय नै बङाइगाव इक' पार्क ओमफ्राय एसे गसंना हरनि आं ससे गैया जरा नुहोनो खोमा नैबे एन्ट्रिया जराल' बेरायहैबावो जाहैबाय दा सोर बोरै नोंबो बेरायफैयो ना बारा मालाबा होद बिसासियालाय बा नोंजों फैखुमालाबायला बोरैबा हनै हेल' माथो गाखोलाबायनायसो नुदोंमोन आं बैयावहाय थांदों फुजा हैदोंमोन बागेश्वरिया ओमफ्राय फुजा होनानै फैखांबाय मा फुजा हैदोंमोन ओमफ्राय शिबरात्रि फुजा होनो हैदोंमोन आयौ मा बोरै बिखो मोजां मोनबोबाय हौवा बोराय मोननायनि बोर बिबोदों नामा हौवा बोराय मोना दे दा लोगोफोरखौहाय लोगो मोनदोंमोन ओमफ्राय बिसोरो बागेश्वरि ना मामोनलाय बागेश्वरि बै भिउ पइन्टआवहाय बिसोरो फुजा हैदोंमोननो ओमफ्राय दा फैफिनबाय लामायाव लोगो मोननायखाय रायदावबाय टायार दखानावथ' मोनफैबायलै टायारखौ सोंनांसिगोन दा दंना गैयाथाय सोंनायसै र' गारिखौ पार्किंग में रखेगा और इसके बाद पूछेगा एमआरएफ का टायर भैया ये फ्रंट का टायर होगा नहीं होगा और कहाँ पे मिलेगा इधर मायापुरी ठीक है दा बेयाव गैयानो ओमफ्राय जालायानो जाबायना जोङो बेयावनो मोनबा थिग जासिगौमोन ओमफ्राय दा मायापुरि थांनांसिगोन जोङो उफाय गैया बादोंमोन राबा बायाखैमोन मायापुरि थाङो बेबो मोनसे एसे बेरायनोबो मोनबाय मोननायालाय ओमफ्राय आं बादोंमोन आरो बन मोनखाला थिग जाबायमोन रुमाव सानसे हिनजावजों नांलायखायो नामा सेसलै बा सेस दा सफैबाय नै मायापुरियावहाय ओरै थाबाय बाटा ओमफ्राय नै ओरैहाय मोनसे दङ आरो दा दखान दङनो दामफ्रासो बेसेबां बुङोलाय नायनांगोनसै बाय गैया दहाय मोनसे दखान नायबोखांबाय बेजोंहाय ओमफ्राय र' मा 3100 थायरा नै नायदोबा गाहायाव दोनसै थिसौआ नायबा एसे मोजां नायसै माबा थानो हागौलै एसे फिदिं नाय गोदान बुस्थुथ' नायनांगोन दाखालि नैरा निदि जरायावनो सिखादों माथो जाया औ बिदियावनोखा नालाय
बे जरासो थायो दा नैबे जरा बोनजिखादों नैजियाव मानो नांगौ जालायमोन बिदियावल' अजास्लाब मानो ओमफ्राय नैबे जरा जाहैबायना माबा सिथाबाना गासिनो एसे माबा दङना नै मा होनोलाय सिन दङना एसे बोरैबा जायो सिथाबनाय क्या लगेगा 10 रुपया ऑनलाइन होगा कि नहीं ऑनलाइन ऑनलाइन हो जाएगा ना ठीक है कितना रुपया बढ़िया की नाम तुम्हारे यूट्यूबे जोले ऑफिशियल हाय गाइस ভাইটি গো সাবস্ক্রাইব হেল্প কৰিব সাবস্ক্রাইব কৰিব লাইক কৰিব গোটাই আমাৰ ৰাজ্যৰ মানুহ আৰু অসমৰ মানুহ বঙাইগাঁৱৰ মানুহ সাপোর্ট কৰিব ভাই ঠিক আছে একদম সাবস্ক্রাইব কৰিব আৰু নিজৰ সাবস্ক্রাইব নকৰিলে কি ময়ো কৰিম তুমিও কৰিব ঠিক আছে দে স্ক্যানার দে থ্যাংক ইউ সো মাচ ওকে মই চাই আছো ওকে আৰু ময়ো কৰিম আপোনালোকেও কৰিব হ'ব ঠিক আছে खामानियाव दङ नै ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बिदों आरो ना दे लिखिबो दै हाँ लेखा ओके नै जोलै अफिसियेल ओइ दिदि हय गेसे दा जों टायारखौ लानानै फैबाय ओमफ्राय दहायनि सिगांनि दखानाव बैयाव मायापुरि नैबे बिनि सिगांहाय मोनसे दखान मोनदोंमोन आरोना बेवहायबो टायारा दङमोन दंनाया ओमफ्राय प्राइसखौहाय एसे बारा बिदोंमोन आरो 3300 बिदोंमोन ओमफ्राय जोङो बैयाव दस्रायाव नायनोसै होननानैहाय मायापुरियाव नायफैबाय ओमफ्राय मायापुरियावहाय 3100 नि मोनबोबाय आरो ओमफ्राय 200 थाखा सेभ जाबाय आरामसे ओमफ्राय दा जों लागायनो थांफिनगासिनो दङ टायारखौ इयाव लागायानो ओमफ्राय दा टायारखौ लाबोबायमोन लाबोनाया ओमफ्राय ओंखाम जानो थांदों जाहैदों टायार बानायग्रायानो माबा टायार फिक्स खालामग्रायानो ओमफ्राय दा एसे लांदां जागासिनोलै लोगोफोर गारिया ओमफ्राय सोरनि गारि एसे हमनोबो हाया जाहैबाय ओरै खिबुनावहाय आङो गयारि लिरनाय दं दंनायालाय ओमफ्राय नै इयाव एबार जोलै अफिसियेल होनो नागिरदों आरो आं दा आं थांगासिनो दङ आरएस ग्राफिक्सआवहाय बेयावहाय आङो जोलै अफिसियेल माबा सिथाबहैनोसै आरो ना दा नोंथांमोना नायलांबाय था एकदमबारे नै मोनफैबायानो आरएस ग्राफिक्सआव नै बैयो खामानिसो मावदों नामाथाय खामानि दं होनलाबायदोंमोन नै ओरैहाय खामानिसो जागासिनो दङ भैया काम होगा कि नहीं होगा मंडे हाँ आज नहीं होगा आरएस ग्राफिक्सआव फैबाय बबो दाने जायालायनो खामानि दङनो जोङो लांजोबाथाय जायालै जेबो साननायफ्रानो नोगोद अयनाय थै दा दस्रा दखानाव फैलायबाय नै हालायखालिलै आं दखान मोनसेयाव थांबाय थानो बाबाय दस्रा दखानाव फैबाय ओमफ्राय मा जायो नायनोसै भैया बाइक में नाम लिखना था मेरा हो जाएगा ना ऐसा हाँ ठीक है हाँ अच्छे से बना के देना देख के स्टॉप बाय दा जों होखांनानै फैबाय लोगोफोर दा नै नायदो नै लुक्सआ एसे खेंख्रा बानायनांगौबाय आरोना नै बेखौहाय मिलायहोनो रोङाखिसै एकदमबारे बारा एक्सपार्टबो नङामोन मानसिया बुंलाबो जाखायाखिसै अरजाले थेवबो सिनायलानो जाबाय ना नै दा टायार दखानाव फैफिनबाय दा टायारखौ दिहुनसिगोन नै लोगोफोर टायार गोजामखौहाय बिदायसैलै नों टायार गोजाम आरोखि बिदायथ'सै टायार गोजाम मिथिबाय बिदायथ'सै ओरै गावजोबखाबायमोन रा मोजाङै गावनायालाय ओरै गावनायलाय नै सिन जाजोब्बाय ओरै सिन जाजोब्बाय नै ओरैहायबो ने ओरैसो ने गावनाया औलाय नै बिदि सिन जाजोब्बायमोन नै जारलासो दा खुलिसिगोन टायार गोदानखौ लागायसिगोन टायार गोदानखौ सोबाय नै आरामल' मोनलायखायो नै बिदि ग्रिफखौ नुबा बरिया ओमफ्राय नै ओरै टायार गोजामा लांनांगोन बेखौ
ड्रागनाव हैनांगौनो बाबाखौ होदों ड्रागनावहाय ड्रागनखौथ' नुना जोङो ड्रागन बारियावहाय मालाबा लिंहरनाय आं माबा मा होनोमोनलाय जानायनि सम जाला साफा लिंहरनाय आं एकदमबारे नायबायल' थाङो भिडिअ'आवहाय एकदमबारे शेर माबा माबि खालामफिनना होजोबदोंलै लोगोफोर एकदमबारे हाथारलै आङो नोंथांमोननि सापर्टआव जौगालांनो गोसो दंथारो आं आसा दंथारो बेखायनो नायथार आरोना एकदमबारे गोसो गैयालाबो थुलाबायनाल' दोन नायालाबो उन्दुनायनि सिगां बिदिनो ओंखाम जानायफ्राव प्ले खालामलाबायनांदों गैया हिन्जावजों नांलायाखै Lili, jauh lili. Nah, hijau gili bau nih. Mau जानाय आरो नों नुला नुला दामजों हिन्जा नों लायालाबो फै खालेरा डाइरेक्ट हिन्जावखासै नोङो हाबा जानाय बायदि खासै न'नि मोनसेखासै फाग्ला नै ओमफ्राय दानि आजिखालि मा बुरै बुरैयानो सेंग्रा सेंग्राफोरखौ खायसेनो ओमफ्राय जोंथ' फराय जाफैना बारा फराय जानो लुबैना नोङो स्नेहा बिफासोगोनलै बे स्नेहा बिफा 60 years ago kan akan naik. Beri arah lu kan katanya danger kak Celia mistri datang. Oi Pak, gurung coba mistri datang dah. nih cabayanya ang diding nalar diding Sampai dah. urusan lain nak nih Mau nang ke Pak? Nih. Baik Bapak nih. lag raya deh mari lag raya उधर ले जाना इसका फोटा बड़ा है किसका Beri jangan coba. इधर नहीं ओ aku cobain nih Kamu coba dah. Kamu coba. थ' जों टायारखौ दा लागायनानै फैबाय ओमफ्राय दा जों थांफिनसिगोन आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर एकदमबारे नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो जाय जाया आंनि चेनेलाव गोदानै हाबनानै नायफैदों बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' थेंक इउ फर वाचिं बाय बाय गाइस बाय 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 बाय